ज' जुथुमनायनि खारना जाहैबाय जोंल' नङा, जों एक्स बिएलटिल' नङा, जोंजों लोगोसे एक्स एनडिएफबि आरो भिएफनिबो माखासे दङ आरो गोदोनिफ्राय जाथिनि थाखाय नांबोबाय थानाय माखासे लोगोफोरबो दङ। मेन उद्देश्यआनो जाहैबाय दा फैबाय थानाय इलेक्सननि नैबे उदालगुरि बियाबनि थाखाय जों मोनसे सिन्था खालामदों आरो रायजो राजाफोरनिफ्राय जों खोनानानै जों बेखौनो दिनै सावरायदों। बेनो जाहैबाय उदालगुरि बियाबाव फ्रेश गोदान केन्डिडेट रायजो राजाफ्रा लुबैदों। आंनि गोरों गोरा गेदेमा नोंथांनिसिम जोंनि एक्स भलन्टियार फर्सनि जानानै आं नोंथांमोनखौ गिबि गिबिसिनाव खुलुमनाय थाबाय। दा नैबे समाव एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना मोनसे हरखाब प्रेस मिट लानो गोनां जादों आरो बे लानो गोनां जानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय थांनाय समबार मोनाबिलि समाव 2 तारिख अक्ट'खालि हरखाब जों मोनसे प्रेस मिट नुनो मोनदों आरो बे प्रेस मिटआव जोंनि एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसनखौबो मुं लाफानायखौ खोनादों। बिनिफ्राय जों बेखौनो क्लियारिफिकेसन होनो थाखाय ओंखारदों। दा बाथ्राया जाहैबाय उदालगुरि समस्तिनि सिङाव बिजाथिखौ लानानै एसे गुरलाय गुजाय नांलाय खमलाय सृष्टि जानाय बायदिखौ जों नुदों आरो बेवहाय जोङो उदालगुरि जिल्ला एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसनखौबो मुं खारिफानाय खोनानायखौ जों एसे गोसोआव मोनदों। उदालगुरि जिल्ला एक्स भलन्टियार फर्सआ बेयाव बाहागो गैया आरो बेयाव मालाबाबो बाहागो लानाय नङा। उदालगुरि जिल्ला एक्स भलन्टियार फर्सआ पलिटिकेलजों जेबो सोमोन्दो गैया आरो बिनिखाय सोरनोबा टिकेट होनांगौ, सोरनोबा टिकेट होनाङा, सोरखौबा गोजौआव दैखांहरनानै सोरखौबा गाहायाव बोख्लायबोनांगौ, बे जोङो बे पलिटिकेलाव जोंहा जेबो इनभल्भ गैया। बेहाय उदालगुरि एक्स भलन्टियार फर्सआ पलिटिकेलजों जेबो सोमोन्दोआनो गैया आरो सोरनोबा टिकेट होनाय होयैया बे मालाय पार्टिनिसो खोथा, बेयो बिपिएफ हान्जानिसो खोथा। सोरखौबा दिखाङो, सोरखौबा बोख्लायो, सोरनोबा टिकेट होयो, सोरनोबा टिकेट होआ, बेयो हान्जानिसो खोथा। हाइकमान्डआ जि खालामो माने बिसोरनिसो खोथा, बेयाव जोंहा जेबो सोमोन्दो गैया। बेनिखाय जोंखौ बे इनभल्भ खालामनायखौ जोङो क्लियारिफिकेसन होदों। जों बेयाव मालाबाबो बाहागो लायाखै आरो बाहागो लानायबो नङा, उनावबो जों बाहागो लानाय नङा। खिन्थु सोरबा सुबुङा हान्जानि टिकेट लानानै बर' समाजनि मोजांनि थाखाय मावनो ओंखारनायाव, बर'नि जौगानायखौ मावनो ओंखारनायाव, जातिनि जौगानायखौ मावनो ओंखारनायाव जों बेखौ देरहाहोनायाव जों बाहागो लागोन आरो बेखौ देरहाहोनायाव जों मैखोम नांफानानै जों बाहागो लागोन। खिन्थु आं दिनै बेखौनो बुंनो थांदों, एक्स भलन्टियार फर्सखौ मुं लाफानायखौ जों बारा मोजां मोनाखै। बेनिखायनो आं क्लियारिफिकेसन होदों जे जों बेयाव इनभल्भ गैया। जों बेयाव मालाबाबो इनभल्भ जानाय नङा। आं बेखौ गले गले बुंदों, रोजा रोजा बुंबाय थागोन। बे बुहुमाव पलिटिकेलि जोंहा जेबो इनभल्भ गैया। आं बेखिनिखौ फंनैसो बुंनानै खुलुमबाय। जों उदालगुरि जिल्ला एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननिफ्राय बे प्रेस मिडियानि जुगिदै माखासे क्लियारिफिकेसन खोथा बुंनांगौ दं। बेवहाय दिनै बे प्रेस मिटखौ जों खालामनाय जादों। थांनाय 2 तारिख समबारखालि बिएलपि वेलफेयारनिफ्राय मोनसे प्रेस मिट खालामनायखौ जों नुनो मोनदों। बेयाव फैगौ एसेम्बलि इलेक्सननि बिपिएफनिफ्राय सोरनो टिकेट होगोन होआ, दा बेयाव बेखौ बुंनायखौ जों नुनो मोनदों। खिन्थु जों बेखौ बाजादों, मानो होनबा जोङो बिपिएफआ हाइकमान्डआ जायनो टिकेट होगोन, जोंहा बाव जायनो होगोन जों बेखौनो मानिनानै सोलिगोन। बाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। सोरनोबा पार्टिकुलारलि मानसिखौ नाम मेनसन खालामनानै जों टिकेट होनांगौ होननायखौ होआखै। बेवहाय जों बाव गैया। खावलायदों जाहाथे बेखौ जोंखौ भुल बुजिया।